गिबिथारावनो रंजालि बैसागुनि बयनिसिमबो खुलुमनाय जासिग्रोबाय। आंनि मुङा वहरन मुसाहारि। आङो 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि कंग्रेसनि बिजाथि। आङो नोंथांमोननिसिम खावलायदों फैगौ 7 मे खालि जोंहा क'क्राझार 1 नं लकसभा बियाबा 3थि फेज हिसाबै भट दान खालामनायनि फारिलाइयाव सफैगोन। दा बेखायनो आङो गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम खावलायदों जे नोंथांमोनहा नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौहाय आखाइनि सबियाव होनानै कंग्रेसखौ थामहिनबा वहरन मुसाहारिखौ देरहाहोयो। बयनिसिमबो गुरैयै खावलायनाय थाबाय। गिबिथारावनो रंजालि बैसागुनि बयनिसिमबो खुलुमनाय जासिग्रोबाय। आंनि मुङा वहरन मुसाहारि। आङो 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि कंग्रेसनि बिजाथि। आङो नोंथांमोननिसिम खावलायदों फैगौ 7 मे खालि जोंहा क'क्राझार 1 नं लकसभा बियाबा 3थि फेज हिसाबै भट दान खालामनायनि फारिलाइयाव सफैगोन। दा बेखायनो आङो गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम खावलायदों जे नोंथांमोनहा नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौहाय आखाइनि सबियाव होनानै कंग्रेसखौ थामहिनबा वहरन मुसाहारिखौ देरहाहोयो। बयनिसिमबो गुरैयै खावलायनाय थाबाय। गिबिथारावनो रंजालि बैसागुनि बयनिसिमबो खुलुमनाय जासिग्रोबाय। आंनि मुङा वहरन मुसाहारि। आङो 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि कंग्रेसनि बिजाथि। आङो नोंथांमोननिसिम खावलायदों फैगौ 7 मे खालि जोंहा क'क्राझार 1 नं लकसभा बियाबा 3थि फेज हिसाबै भट दान खालामनायनि फारिलाइयाव सफैगोन। दा बेखायनो आङो गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम खावलायदों जे नोंथांमोनहा नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौहाय आखाइनि सबियाव होनानै कंग्रेसखौ थामहिनबा वहरन मुसाहारिखौ देरहाहोयो। बयनिसिमबो गुरैयै खावलायनाय थाबाय। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।